गुड मॉर्निंग गैस, फिर से आप लोगों को मेरा चैनल में स्वागत है। क्योंकि बहुत दिन हो गया था मैंने ब्लॉग नहीं लिया, अभी भी टाइम नहीं है। फिर भी हम लोग का बोडोलैंड का जो असम का स्टोरी व एक घर का कहानी लेके आया है। लेकिन हम लोग का बीच में ऐसा हो गया कि ये लोग शादी हो चुका था, एक बच्चा भी है, लेकिन ये लोग अभी दोनों जुदा हो गया। लेकिन कैसा जुदा कर सकता है, कौन करता है वो जुदा, इसको हम लोग देखना है। अभी कैसा किया जाता है, मैंने कभी नहीं देखा था शादी होने का बाद कैसा जुदा होता है। लेकिन इस वीडियो में आप लोगों को मैं दिखाने के लिए कोशिश करता हूँ। इतना इजी से हम लोग का बोडोलैंड में शादीशुदा लोग जुदा हो जाता है। आप लोगों का साथ ये वीडियो में शेयर करना चाहता हूँ, आप लोग भी देखो समझो कैसा किया जाता है। मा बायसा खालामदों बेखौथ' जेनेबा गावनिफ्राय जाहाथे फुरायै बुंजोबनानै जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव फोरमायो, आं बेखौ जेनेबा बुंनो थाखाय आं खावलायफिननाय जाबाय आरोबाव। जेनेबा मा मोनसे गासिखौबो जाहाथे मायाव अखान्थि मोनदो, माबायदि खोथा लानानै जेनेबा अखान्थि मोननो थांदो, जेनेबा थाङा जाखै, बेखौ गासिखौबो बुंफुंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। एक नम्बर थांबाय आं सोंनाया, दुइ नम्बराव दिनैनो इखौ मोजां मोनना मोनला? दा आं मोजां मोननो हाला। नङा आं नै माबानावसो सोंदों, हौवानावसो। दा आंनि फालनिफ्राय आङो मोजां मोनो आरो अनोमोन, बेनि थाखायनो आङो गोमानाय समनिफ्रायनो एसे न'खराव फैनानै आंजों लोगोसे सोरखौबा लाबोफानानैबाबो जों फैदोंमोन। आरो दिनै इखिनि दिनाव लागिबो जेनेबा लांफिनगोनानो आंनि टारगेटआ। बेनिफ्राय दा बिथाङा मा बुङो बिनि सायावसो आङो होनाय जाबाय बेखिनिखौ। रुमाया दिनै हौवायाथ' लांफिनगोन नोंखौ, नों बे हौवाजों नों राजि दङ गैया? राजि गैया आङो। राजि गैया? राजि जानो ओमफ्राय बे नोंनि फिसायनि जिनि दङ गैया? दङ। बे जिनिखौ नों मा खालामगोन? हरोबा आं लागोन। हिनजावसा हौवासा इयो? हौवासा। नों लाबोनानै नों हुबुथिनो हागोन ना? आंनि खोथा इयो। हागोन? गावसोर हरनो राजि दंबा आं लागोन। मानो? नों फिसालानो नों हुबुथि होनो हागोन नामा? हानाय हायि आंनि खोथा इयो। थैयो थाङो आंनि सायावनो। नोंहानि बोलो? दिनै हौवासा सासे जन्म जायोबा, हिनजावसा सासे जन्म जायोबा, दिनै हाबायावनोबो मोनसे खोथा दं। फिसाला जायोबा सम्पति होनायनि बाथ्रा दं इयाव। दिनै नोंसोरखौ बारे बारे रायजो राजा मोननै गामि दाबसेया सोङो साखि जानानै, नोंसोर जुदि दिनैबो आलायबाथि बुङाखै, गय जरा फाथो जरा, लोक्षि गुनि दं, फाथो जरा दं, बिसोरखौ नोंसोर मोजां मोना, दिनैबो नोंसोरखौ बोखावनो रायजोआ गोसो गैया। हागोन ना नोंसोरो? दिनैबो नोंसोरनि संसारजों रायजोआ खुनु दिन सेफायनो हाया। आरो जुदि नोंसोरनि गोसोआ ज' अखान्थिब्ला रायजोनि सिङावनो जुदि बे आलादाथि मोननांगोन, गय जरा फाथो जराबो खावनाय जानांगोन। दा नोंसोर गोसो दंना गैया? गोसो गैया आङो। गोसो गैया? थांला आङो। बाबा आंथ' बेखौनो बुंनांसिगोन जे आं रावखौबो गोदोनायाव सेरनानै आङो संसार जानो आंहाबो गोसो गैया जेनेबा। खारन इयो जेब्ला बे बाथ्राखौ बुंबाय अब्लाथ' जोंखौ लांनानै संसाराव मा जानो, दा बेखिनिखौ आं साननांसिगोन आरो। दाबो खथि दं। जुदि बे थांनि अखान्थिखौ लाङोब्ला नोंहाबो अलप सिन्थाधारा दं। आरो बेखिनि उनाव फंसे बुंबावगोन, जुदि रुमाया गावनि गोसो बायदि गावनो थाङा होनखादो, बेनिखायनो आंनो मोननै रायजोआबो मोनसे कागज लिरना नांगोन जे फाथैलाइ बिसिनाया सोरनि थाखाय जादों। दा बेखिनि बुस्थुखौ खारन इयो नाङा होननायनि थाखाय फाथैलाइ बिसिनाया जागोन, खिन्थु आंनि गोसो बायदि नङा इयो। थेवब्लाबो बायथ' आं रायजो जिथुके जानो हाला नालाय, बेखिनिखौ आं रायजोनिखौ उदार खालामनो हागोन। खिन्थु इयाव मोनसे सार्टिफाइड हिसाबै नोंसोर गामियावबो लाखियो, जों गामियावबो हर, आरो आंनोबो कागज मोनसे हरनांगोन। बिनि बादै आङो इखौ नर्मेलि ओरैनो आं बिसिनो हाया। फाथैलाइ बिसिनाय खारना जाबाय मोनसे दायित्वनि बाथ्रा। दायित्वनि बाथ्रा। दा बर्तमान दा बारे बारे सोंबाय दङ रुमायाव, नों आसलते बे हौवादो रायजो जालिया? आं जाला, जौसिनला। जाथारलिया? जाखाथारला। सत्य? सत्य? किनि सत्य? आलायबाथिनि सिगाङाव नों समाय लादो। जुदि भबिसआव नों बे हौवानि न'खराव माब्लाबा बारसा फैफिनब्ला? फैफिना? आंनि खोथाया माब्लाबाबो आं एसे न'खराव गोरोबनो गोसो गैया। ओमफ्राय बे न'निफ्राय हाबा जाफैना नों बेलेग न'निफ्राय हाबा जाहैगोन नोंलाय? जायो जाया, थैयो थाङो आंनि खोथासो। नोंनिफ्राय फिसिगोन ना नोंनि बिदामोना फिसिगोन? फिसिया उननिफ्राय। होमब्लाथ' बे न'निफ्राय गाबोन नों आउट जानांगोन। हागोन? आंनि गोसो दोनो दोना। हागोन? न'खराव दिनै बिबाजै दं, बिदा दं,
इसोरबो हाबा लाबोगोन बिगियानल'सो सिन्था खालामनानै नोंसोरखौ बारे बारे बुंबाय जोङो सबखौबो सिकिउरिटि देबाय दं आयं दिनै बिबोनांखौ हाबा जानाय मानसिखौ बिबा जेरावबो फिसिया मिथिबाय मिथिगौ बेसेबां मिथिगौब्ला नोङो दिनै बे फिसाइखौ मानो गाननाय जों नोंबोथ' आरो नोंबादिमोन बादि मालाय न'आव हाबा जाहैदों नोंबोथ' मालाय न'आव हाबा जाहैदों नोंबोथ' न'खर दं संसार दं बिहाव बिखुनजो दं जावजालि दं फिसा फिसौ दं बियादै दं बियायं दं बेफोरजोंसो संसार जानांगौ न'खराव माने सिन्था खालामनानै बारे बारे बुं दासिमबो गुदि रायजोनि सिङावनो आलारि बाथि गोमोरसेयावनो फाथैया खावनै जायसेयावनो रायजोसेयावनो जे आं दिनै बे हौवाजोंनो जुलि जाफिनगोन होननानै नों सबायझार गामिनि रायजो गान्थि गामिनि रायजोजों गोबालायनानै नों दिनै संसारखौ जानो नाजा बारे बारे बुंबाय दं जाया आङो जाया जाखाथारला जाथाराबा होमबा रायजोफ्रा मा बुंगोन आरो सोरबा माया दा मा रति संलादों थांफिननायनि ना गारनायनि थांफिनला आङो थांफिन खाथाला आंथ' एम्फौ नालाय बे फाथैखौ मिसिनाय होनो जायासै दै इसोर राम Kamarnya satu kemenangan. Nana sasa, nana gato. Abang nggak dasar bang. Bungan munagul. Orang ini sih kan orang. Ini sih kan. Kau tuna. Biasa orang pergi betul nama. Biasa. आज का वीडियो इतना ही है। हो सकता है वीडियो को आप लोग अच्छा लगा तो लाइक एंड शेयर कीजिए और मेरा चैनल में नया है तो सब्सक्राइब कर लीजिए। ठीक है, आज का वीडियो इतना ही। देन बाय बाय।